बिटिआर एकर्डनि नामावहाय जोंनि सा ओनसोलावहाय आङो दिनै मोनसेबो डेभेलपमेन्ट जानायखौ आं नुनो मोनाखै। खयला मैलाथु माने फाथाबारि बेवहाय मोनसे गिदिर दालां जागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय इलेक्सननि जोबखांनायनि उनाव दिनैसिमबो बे दालाङा जायाखै। मानगोनां जेम्स आरो जोंनि निर्मल कुमार बिथांमोन सानैनि थाखायनो जोंनि निसिमा हालामा लदर जानानै फैदों। दा जोंनि रायजो राजाफ्राथ' बिथांमोनखौ एकदमबारे माने बयनिख्रुइबो साबसिन हामसिन केन्डिडेटखौ मोनबाय होननानैहाय जोङो मा होननानै बुंदों, जोङो सायख'दों आरो जौगासार खालामहरदों। नाथाय बिथांमोना दिनैहाय मालाबाबो जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। गिबियावनो समनि रादाब आरो डिबि निउस नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो फैगौ बिसायख'थिखौ उफ्रा बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै जोङो हरखाबै नैबे प्रेस मिटखौ जोङो लिंनाय जादों। दा आङो बेखौनो लोब्बा लाखिनानै फैगौ बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै आङो फंनैसो माने आं बुंनो सानदों। आङो माने 16 नं निसिमा ब्लक कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि, आंनि नामा नायलां बसुमतारी। दा आङो फंनैसो जे आङो निसिमा हालामनि जानानै आरो बे हालामनिनो सासे दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ केन्डिडेट महरै सायख'बाय। दा आं जायगानि जानानै आङो फंनैसो बिथांनि सायाव आङो गोसो जादों। बिथांनि पलिटिकेल मोनसे लेन्डस्केपखौ एनालाइजेसन खालामनानै नायोब्ला जों मोनथिनो हायो, एबा आं मोनथिगौ, एकदम आङो साहा जोबथानाय बागमारा जायगानिफ्राय आङो बे जायगायावनो थानानै आङो माने देरदों आरो नुबोदों दि बिथाङा माने माबायदि माने जौगाथायनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंखौ बुंनो सानदों। बुंनो थाङोब्ला जोंनि निसिमा हालामखौ सानै मानसिया दिनै जोंनि निसिमा हालामखौ डेभेलपमेन्टनि बेलायाव लदर खालामदों आरो जौगाथायनि बेलायाव होन आरो बेजों लोगोसे साख्रि बाख्रिनि बेलायावनो होन ना, बिथांमोना मानगोनां जेम्स आरो जोंनि निर्मल कुमार बिथांमोन सानैनि थाखायनो जोंनि निसिमा हालामा लदर जानानै फैदों। दा जोंनि रायजो राजाफ्राथ' बिथांमोनखौ एकदमबारे माने बयनिख्रुइबो साबसिन हामसिन केन्डिडेटखौ मोनबाय होननानैहाय जोङो मा होननानै बुंदों, जोङो सायख'दों आरो जौगासार खालामहरदों। नाथाय बिथांमोना दिनैहाय मालाबाबो जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। दा बिथांमोनखौ दिनैहाय जोङो जोंनि हालामाव आरो नैबे जोंनि हालामाव मा होननानै बुंदों बेखौ केन्डिडेट हिसाबै मोननाया बहुद माने जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। खारन जों मोनथिबाय बिथाङा मालाबाबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हाया, जों बेखौ नुबोबाय। आरो आङो बुंनो सानदों जे बिथाङा इउपिपिएलआव थानानै मा खामानि मावहैनो ना। दिनै जोङो नुनो मोनदों जे बिटिआर एकर्डनि नामावहाय जोंनि सा ओनसोलावहाय आङो दिनै मोनसेबो डेभेलपमेन्ट जानायखौ आं नुनो मोनाखै। बुंनो थाङोब्ला आङो जायगानि बागमारा ओनसोलनि आङो जे बे हाइ स्कुला दिनैसिम बियो प्रभिन्सियेलाइज जानानैहाय माने थाङाखै। आरो बेजों लोगोसे आं नुनो मोनबावदों जोंनि सा ओनसोल बागमारानिफ्राय दिनैसिम बिटिआर एकर्डनि नामावहाय मा होननानै बुंदों, सासेबो मानसिया दिनैहाय मा होननानै बुंदों माने साख्रिखौ मोननो हायाखै। 0% साख्रिनि बेलायाव, प्रभिन्सियेलाइजनि बेलायावबो। दिनैहाय लामानि बेलायाव जोङो थांनानै नाय, जोङो साफागुरिनिफ्राय जोंनि बागमारा 42 किल'मिटार ना 41 किल'मिटार दङ। ओरैबायदि आप एन्ड डाउन जोंनि निसिमाखौ बिथांमोना एकदमबारे लदर खालामबाय बिटिआर सरकारा। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबावदों दे बुंनो थाङोब्ला ओरैहाय जोंनि ओरै बिपिएफनि आमोलावहाय जोंनि दिनै सायख'जानायखौ मोननो हादों बिपिएफ दोलोनिफ्राय। जोंनि मानगोनां चन्दन ब्रह्मआ सिगांहाय खैला मैलानिफ्राय फाथाबारि थांनाय मोनसे बहाय
बिथांमोना प्रमिस खालामदोंमोन दे खयला मैलाथु माने फाथाबारि बेवहाय मोनसे गिदिर दालां जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय इलेक्शननि जोबखांनायनि उनाव दिनैसिमबो बे दालाङा जायाखै। आरो दुर्भाग्यजनक दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि मा होननानै बुंदों सा ओनसोलावहाय दालां बानायनो होनना दालां बानायनो ब्रिज बानायनो होनना बेसेबां थांखो नाथाय रायजो राजाफोरखौ थांगोल' नाथाय मालाबाबो माने दिनै मावफुंनायखौ जोङो नुनो मोनाखै। नाथाय बेबायदि सरखारखौ दिनैहाय जों माबोरै फोथायनो हानो? दा ओंखायनो जोंनि गेजेराव दिनै राफोद मोनसे मोजां कंग्रेस दोलोनिफ्राय जोंनि मानगोनां सन्जिबवारि बिथाङा ओंखारदों। बिनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौहाय हालो दोलो फैनानैहाय बिथांखौ सापर्ट खालामनांगौ। आं बेखौ खावलायहरनाय थाबाय बयबो रायजो राजाफोरनिसिम।